नङा दाथ' बिसायख'थिनि बोथोर नालाय बेवहाय मन्थ्रियानो जा गिबि मन्थ्रियानो जा बा सोरबा एमएलएआनो जा गासैबो बिसायख'थिखौ लानानै बयबो माने बेस्थ' आरो जोंनि गासै जि नोगोरारिफ्राबो गासैबो बेस्थ' जायफ्रा राजखान्थि खालामदों बिस्रा जों बोरै देरहानो हायो बोरैहाय गोहोखौ मोननो हायो आरो जायफ्रा रायजो राजा साधारन मानसि बिसिना जाहैबाय माब्रैहाय जोङो मोजां केन्डिडेट आरो मोजां हान्जा मोजां सरकार मोननो हायो बिनि थाखाय बयहाबो मोनसे बिसायख'थियाव मिजिं थायो सिमां थायो आसा थायो बेखौ लानानै बयबो सावरायो बयबो गावबागाव लाइनआव माने खामानि मावो ओंखायनो दा बे बोथोराव जोंनि मानव गेदेर गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिसायख'थि फैनायजों लोगोसे जिहेतु बिसायख'थिनि समाव खुनु जौगाखांनायनि हाबाफारिफ्रा मावफुंजाया स्किमफ्रा ओंखायनो बेफोर जाहाथे बिटिसि इलेक्शननि सिगां बिटिसिआव मावनो हायो बिनि थाखाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो डिसिनिफ्राय लानानै गासै अफिसार आरो जोंनि एमएलए आरो एमसिएलए इएम बिथांमोनखौ लायै रिभिउ खालामदों आरो बेजों लोगोसे बिथाङा जिहेतु बिसायख'थि फैदों हानजानि पार्टिनि मावथिफोरजोंबो बिथाङा मिटिं खालामबाय थादों गतिके बेवहाय बुङाब्लाबो जों बयबो मिथिगौ जे बिसायख'थि फैनायखाय बेफोरखौ माने दा हाबाफारि लानानै खामानि मावनाय जादों गतिके थोंजोङै बेनो आरो बिसायख'थिखौ लानानै नोंथांमोनहा मोनबेसे बियाबाव बिसायख'थि गेलेनाय जायो आं होननानैथ' नङा आंहा बुंथिगिरि जानायनि थाखाय बेवहाय थोंजोङै जेरावबो बाहागो लानायनि खाबु थाया अदेबानि जिहेतु आङो बिजेपिनिफ्रायनो एमएलए जादों आरोखि दा बे हिसाबै नोंथांमोनाबो सोंदों दा बिजेपिया हारसिङै बिसायख'थिखौ गेलेगोन बिटिसिआव बेखौ अलरेडि फोसावबाय आरो थांखि लाबाय आरो बुंगासिनोबो दङ दा 40टा सिटआव बबे जायगाया बिजेपिनि थाखाय मोजां देरहानो हाथाव बेखौ नायगासिनो दङ दा 25निफ्राय 30सो सिटनि गेजेराव गेलेनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों अदेबानि जुदि गासिबावबो मोजांब्ला हयथ' लासै फैगोन थांखिया आरो मा होनो गासिबो रायजो राजानि साननाय हनाय गासिबो रायजो राजाफोरनि सानफ्रोमबोनि जिउआव सौग्रावनाय माखासे जेंना रायजोफ्रा मा लुबैयो मा जानानै दं बेफोरखौबो मोनथिनो थाखाय आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि माने मावथिफ्रा बबे जायगायाव बिसिबां दं माब्रै दं बिसायख'थि गेलेनो हाथाव नंगौना नङा बेफोरखौबो नायनो थाखाय दा बिजेपि हान्जानिफ्राय साफा मानसिखौ बिबान होनानै मोनफ्रोमबो बिटिसिनि समस्थियाव थिसननाय जादों गतिके बे हिसाबै बेनि गासै रिपर्टआ फैखांनायनि उनावसो बिजेपिया माने थांखिखौ लागोन जे बेसेबांथा समस्थियाव आरो बबे समस्थियाव बिसायख'थिखौ गेलेगोन माने बिजेपि खुंथाय समावनो बिटिआर माबाया जादों थेवब्लाबो बिजेपिखौ बिटिसिआव माने सासन खुंनायाव माने बाजादों बा ओनसोलारि होननानै बुंनो नागिरा आं मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों जे जोंहा बड'लेण्डआव जोंनि खुंथायनि जिथु सिस्टेम एडमिनिस्ट्रेटिभ जिथु सिस्टेम बेखौनो जोंहा माने गायसननो थाखाय गोबां खामानि दंबावो फुराफुरि जों गायसननांगौ दा बड'लेण्डआव जोंनो स्पेसियेल गोहो मा होदों पेरेलेल रायजो बायदि जे जों गावनो आयेन आफाद माने जनानै बे आयेन आफादाव जोंनो होनाय जि बिबान डिपार्टमेन्टफोर बेफोरखौ मावफुंनायनि थाखाय बायदिसिना जोङो माने आयेन दानानै लानो हायो बानायनानै लानो हायो आरो दानांगौ आसाम गभर्नमेन्टआव आं दा बुंथिगिरि नाथाय आसाम गभर्नमेन्टआव दा 40टा डिपार्टमेन्टनि जि आयेन दायो बे आयेना बड'लेण्डआव माने मावफुंजाया गोग्लैया दिनै बड'लेण्डआव गाव आयेना दानानै खामानि मावनाया जाथ'यैखाय आसामनि जिथु सोलिबाय थानाय आयेनजोंनो दा बड'लेण्ड सरकारा खामानिखौ मावथ'गासिनो दं आरो जों बेवहाय आबुङै मोजां आयेन दानानै लानो हायैनि जाहोना जाहैबाय बड'लेण्डनि एसेम्बलि आयेन आफादखौ जों दाबो आबुङै दाफुंनानै लानो हायाखै जोंहा बड'लेण्डनि आयेन आफादाव दाबो आबुं अफिसार गैया बड'लेण्डनि आयेन आफादनो जों दाबो आबुं गोहो होनाय जायाखै बेवहाय स्पिकारा खालि एसेम्बलियाव चेयार माने मासि लानायनि अनगा बेहा माने बड'लेण्डनि आयेन आफादनि सायाव बायदिसिना खामानि मावनायनि गोहोखौनो दाबो
जों बड'लेण्ड सरकारा माने होनाय जायाखै आरो बड'लेण्ड आयेन आफादनो गतिके आयेन आफादा जेब्लासिम गोख्रोङै गायसनजाया आयेन आफादाव जेब्लासिम जथुम जयै बायदिसिना डिपार्टमेन्टनि खामानिफोरखौ मावनायनि आयेनखौ जों दानानै लानो हाया अब्लासिम जोङो बड'लेण्डआव जेसेबांखि थाखा फैसा हराथों मानो बेखौ जों मावफुंनो हाया आरो बे सिस्टेमा थिग जायैखायनो दिनै बाजेटआव हरनाय 800निफ्राय दिनैहाय 1000निबो बांसिन फैसा जों मोनबाय अदेबानि बोसोरफ्रोमबो 300 रां 200 रां जों मावफुंनो हायै जाबाय थादों बोसोरसेयाव बेखौ नोंथांमोनानो माने खौरां बिजोंनि गेजेरजों माने फोरमायबाय थादों आरो बिनि गुबै जाहोना मानसिनि होननानै आं साना सिस्टेमनि गतिके सिस्टेमखौ जोङो गायसननानै लानांगोन दा जोङो 22 बोसोर जाबाय आरो इलेक्टेड गभर्नमेन्ट हिसाबै जों 20 बोसोरानो जाबाय 20 बोसोराव जोङो बिथिं एसे गोसो होयिनि थाखायनो एडमिनिस्ट्रेसनखौ गायसननायाव जोंहा दिनै बेफोरबायदि माखासे जेंनाया जाबाय थादों आरोखि ओंखायनो एडमिनिस्ट्रेसनखौ जों सेटआपखौ फुराफुरि गायसननांगौ जोंनि सासे एग्रिकालचार अफिसार जि गाहायसिन साब डिभिजन लेभेलनि अफिसार बिथाङानो आबादारिफोरखौ डाइरेक्ट माखासे माने बेवहाय डिसिसन होनो हानाय जानांगौ आरो आबादारिफोरनि जिथु हास्थायनाय लुबैनाय बेखौ बिथाङानो गोजौआव फोरमायहरनानै बेखौ मावफुंनानै होनो हानाय बे सिस्टेमफ्रा जानांगौ आरोखि दा बेफोर सिस्टेमा जोंनाव जायाखै हा हुआव सार्कोल अफिसारानो गासिबो खामानिखौ मावनो हानाय जानांगौ बेनि थाखाय जों आयेनखौ बानायनांगोन आयेनखौ बानायनांगौबा आयेन आफादा आबुं जानांगोन अफिसार थानांगोन आयेन आफादा बेफोरखौ माने गासिबखौबो थिग थाक खालामनानै नायनो हानाय जानांगोन जों दाबो आयेन आफाद कमिटिखौनो जों दानो हाजोबाखै बिटिसिआव गासैबो बिफाननि खामानिया मारै जादों मारै जायाखै बेखौ जाहैबाय आयेन आफाद कमिटिया नायो जेराव एमसिएलएफोर 6 जन 7 जननि कमिटि थागोन आरो बे 6 जन 7 जन एमसिएलए कमिटिया बबे डिपार्टमेन्टनि खामानिया माने आयेन आफादाव लानाय बाजेट बायदि खामानिखौ बेखिनि थाखा फैसाखौ मावनो हादों हायाखै बेखौ बे कमिटिया गिदिंबाय थागोन नायबाय थागोन आरो सरकारनो फोरमायबाय थागोन जनायबाय थागोन आरो सोरबा अफिसारा जुदि मोजां मावाखैबा गाज्रि मावाखैबा बिनि सायावबो बेबस्था लानो थाखाय राहा लानो थाखाय बे कमिटिया रिकमेन्डेसन होगोन नाथाय बे कमिटिफोरखौ जोङो एसेम्ब्लियाव दानो हायाखै आरो बेबायदि मावनो हायाखै दा बेफोरबायदि जाहोनावनो बिटिसिनि गोबां खामानिखौ जों गोरोबथानि गेजेरजों गोहोखौ मोनदोंब्लाबो नाथाय जोङो बेफोरखौ मोगथाङाव मावफुंनो हायैनि थाखाय दिनै बड'लेण्ड जानानैबो जोङो खामानिफोरखौ जायै मोनदों आरो सोबावनो मालायखौ थगायदों जोङो सानफ्लांबाय थादों आसलते गोहोआ जोंनि गासिबो दिनै सेन्ट्रेलनि स्किम जा स्टेटनि स्किम जा गासिबो जोंनो हरनाय 40टा डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रानो इन्जिनियारफ्रानो बेफोर स्किमखौ बानायो आरो बेफोर स्किमखौ इमप्लिमेन्ट खालामो बेखौ हरदों अदेबानि 500 कौटि माने स्टेटआ एक्सट्रायै लामानि थाखाय आरो हरगासिनो दंबावो बेफोरनि अनगाबो जेराव 750 कौटि थाखा ना 500 कौटि थाखा स्टेटनि चेयारमोन माबाया 1500 कौटि माने पेकेजनि गेजेराव आरो बेवहाय स्टेटआ अलरेडि बे पेकेज बिनि अनगाबो मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिसि ओनसोलाव जाहाथे आरोबाव खुब मोननै गोख्रोङै माने जौगानो हायो लामा सामाफ्रा दिगदार जाया बिनि थाखाय 500 कौटि बोसोरफ्रामबो एक्सट्रायै गुडविल मिशननि नामाव फैसा हरबावनाय जादों आरो बिनि अनगाबो स्टेट प्रजेक्टफोरखौ दा गोबां हरनाय जादों बिटिसिआव गतिके जिखिनि माखासे खामानिफोर दं मावबाय थायोबा जालांगोन एनडिएफबिनि केस उइथड्रलनि खामानियाबो गोबां आवगायबाय आं निजे खेबसे थाफानो मोनदों आरो बे थाफानायाव जिखिनि बाथ्रा होदोंमोन दिनै बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ सेन्ट्रेलजों रायलायनानै नियानि केसफोरखौ दा स्टेटनि आन्डाराव माने लाबोबाय आरोखि दा बेनि उनाव माखासे खामानिफोरखौ जों बेसेबां पारसु खालामनो हादों बेनि सायाव सोनारगोन खारन स्टेटनि आन्डाराव फैबाय दा बेखौ जोङो उइथड्रलनि नटिफिकेसन होनानै माने पाब्लिक प्रसिकिउटरनि गेजेरजों जों बे केसफोरखौ मुभ खालामोब्ला स्टेटनि जाहैबाय नालाय केसआ आरो स्टेटआ बेखौ जिहेतु एक्सपिरियेन्स होदों बे केसफ्रा दा उइथड्रल जाजोबगोन दा बेफोरखौ गासैखौबो एसेसमेन्ट खालामनानै हयथ' ओरैनोथ' बुंनाय नङा 82% इमप्लिमेन्टेसननि बाथ्राखौ बुंदों आरो ओंखायनो जोंहा दा बिटिसिआ आरो जोंनि एकर्ड खालामग्रा आफादफ्रा गोबां गावनि थरफनिफ्रायनो मावनो गोनां गोबां जोंहा खामानि दं आरो बे खामानिफोरखौ जुदि जों बयबो थाब मोजाङै मावलायलायाबा दिनै सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि थाखाय हा नांगौ भेटेनारि कलेजनि थाखाय जोंहा हा नांगौ एग्रिकालचार कलेजनि थाखाय जोंहा हा नांगौ इउनिभार्सिटि केम्पासनि थाखाय जोंहा हा नांगौ बायदिसिना बेफोरखौ जुदि जोङो थाब जोंनि आफाद आरो लोगोसे बिटिसि सरकार जुदि बेफोरखौ थाब खालामनानै होनो हायोब्ला
सरकारा डिसिसन लाखाजोब्बाय नालाय जोंनाव बेफोर थाब इमप्लिमेन्ट जाजोबगोन दा ग्राउन्डआव जाथ'वाखै आरोखि खिन्थु गोजौ लेभेलाव क्लियारेन्सआ माने जाजोब्बाय आरो दा बेफोर हाबाखौ मावोब्ला दा 1500 कोटि थाखा दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि 1500 कोटि थाखाखौ आगोलाव सेन्ट्रेला बिहरबाय थादोंमोन जेसे हागौ थाबनो पेकेजखौ हरनांगौ होननानै गतिके मोनफ्रोमबो आन्चलिक एबसुफोरखौ जुदि दायित्व होनानै बबेबा 5 कोटि 10 कोटिनि जुदि प्रजेक्टफोरखौ खालामजोबनानै हरनायमोनब्ला खेबसेयावनो नैबे 5 बोसोरनि गेजेराव दा बे 1500 कोटिनि पेकेजआ मावफुंजाजोबसिगौमोन आरोखि दा जोंहा पेकेज हरनायाव लेट जादों खिन्थु फाइनेन्सियेलि अलरेडि गभर्नमेन्टआ प्रभिजनखौ खालामनानै दोनखाजोब्बाय आरोखि बाजेटारि प्रभिजनखौ बे मथे एलकेसनबो होबोबाय थादों खिन्थु जोंहा प्रजेक्ट प्रप'जाल साबमिसनफ्रा एसे लेट जाबोदों ओंखायनो दुलाराय बर' फरायसाहाबो बिबान दं जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनोसो खोथा होदों 1500 कोटि रांखौ दा दुलाराय बर' फरायसा आफादा आन्चलिकसिम गोख्रों मावथि दं गतिके प्रत्येकटा आन्चलिकफोरखौ जुदि जे नोंसिनि आन्चलिकआव 15 कोटि हरनोसै नोंसिनि आन्चलिकआव 5 कोटि नोंसोरनो अडिट'रियाम नांगौ ना नोंसोरनो माबा मोनसे बेलेग माने कलेज बानायनांगौ ना स्कुल बानायनांगौ ना बले गिदिर दालां माबाफोर बानायनांगौ जेराव डिपार्टमेन्टआ हायाखै बेबायदि होननानै जुदि आन्चलिक एबसुफोरखौ दायित्व होजोबनायमोनब्ला आं सानोमोन दाहालागै 1500 कोटिया मावफुंजानानै 1500 कोटिनि खामानिया जाजोबसिगौमोन दा ओंखायनो पेकेजनि आरो गुबुन गुबुन बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव जोंहाबो माने माखासे मावनो गोनां बिबान दं आरो बे बिबानफोरखौ जों थाब मावलायोब्ला बर' गोरोबथाया माने आबुङै मावफुंजाजोबगोन आरोखि नङा बे बेलायाव बिथाङा जेखौ बुंदों गावनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि रेकर्ड मथे आरो मिरु सरकारा जेसेबां मावनांगौ गावसिनि बिबान दंमोन बेखौ अलरेडि क्लियार खालामबाय दिनै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बेखौ अलरेडि एडुकेसन डिपार्टमेन्टआ क्लियार खालामना होबाय अदेबानि जोंनि बड'लेण्ड सरकारा दा हाखौ दिहुननानै होनो हाथ'वाखै आयदानि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एडुकेसन मिनिस्ट्रिया दासिमबो बेवहाय लुनो थाखाय माने लाहार फाहार खालामनो हायाखै बेबायदि पेकेजनि फैसाखौ मालाबानो क्लियार खालामना होदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेवहाय प्रप'जाला थांबानो जागोन अदेबानि बे प्रप'जाला दा माने बेवहाय थांदोंब्लाबो माखासे गाइडलाइन माखासे माबिखौ नायदों होननानै मानाव गेदेर रोनगोरा नार्जारि बिथांनि कुइसनाव डनार डिपार्टमेन्टनिफ्राय अलरेडि रिप्लाइ होनाय खोथाखौ जों बयबो मिथिगौ 62 कोटि रां अलरेडि सेंसन हरबाय पेकेजखौ सेन्ट्रेला गावसिनि भागनिफ्राय अदेबानि 62 कोटिखौ दासिमबो माने फान्डखौ डिमान्ड खालामाखै माने बिल दाबो मोनाखै आरोखि माने मावनायनिखौ आरोखि थारमाने हयथ' टेन्डार जायाखै हयथ' बेखिनि खामानिया जाथ'यैखाय फैसाखौ दाबो बाहायनो हायाखै अदेबानि सेन्ट्रेला बे फैसाखौ नोङो बाजेटारि प्रभिजनाव माने गासिबो खालामनानै दोनखाबाय जेब्लानो माने फैसाखौ नांगौ जायो बेवहाय अब्लानो फैसाखौ हरनो हागोन नाथाय पेकेज माने माबा खालामनायफ्रा माने जोंनियावसो दा मावफुंनांगौल'सो दं सेन्ट्रेलनिफ्राय मावनानै होनांगौ गासिबो माने खामानिफ्रा जाफुंजोबनानै दङ दा ओंखायनो 92% होनदों बेफोरखौ मोजाङै जुदि सेन्ट्रेल रिलेटेड माबाफ्रा मा दं बेखौ नायोब्ला बे जागोन बेराफारसेथिं बेवहायबो 6.3 नि बाथ्रा बुंदों बा 3 पॉइंट मा होनदोंमोन 6.3 अलरेडि माने कलेज जा 10 खान प्रभिन्सियलाइजनि थाखाय स्टेटआ माबा लादोंमोन अदेबानि बेखौ माने स्टेटआव फाइनेन्सियेल कनकारेन्सखौ लायाजासे बिटिसिआ काउन्सिलाइज खालामनानै होग्रोनाय जादों आरो दा बिटिसिआ बे 10 खान कलेजनि थाखाय बिटिसिनि माबा मथे नर्म्स मथे बिसोर बानायनानै बिसोरनि मोनसे सेलारिनि थाखाय बिसोरो फाइनेन्सियेलि सापर्ट बिदों बे मथे ग्रेड 8 टाइपनि बे सेलारिनि थाखाय फैसा हरनाय जादों दा बे प्रभिन्सियलाइजेसन सम्पुर्ण जायाखै आरो सम्पुर्ण जायैनाया जाहैबाय बिटिसिआ फाइनेन्सियेल कनकारेन्सखौ लायाखै आरोखि फाइनेन्सियेल कनकारेन्स जायालासिनो माने काउन्सिलाइज खालामनाय जादों माने काउन्सिलनिफ्रायनो खालामनाय जादों नाथाय जोंनि बिटिसि सरकारा जिकुनु गोदान पस्ट जिकुनु जुदि जोङो माने सोरनोबा रेकारिं एक्सपेन्डिचार खालामनांगौब्ला बिनि थाखाय जोङो बाजेटआव बेखौ लाबोनांगोन आरो बिनि थाखाय जोङो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय माने फाइनेन्सियेलि कनकारेन्सखौ लानांगोन आरोखि फाइनेन्सियेलि जों बिसोरनिफ्राय पारमिसनखौ लानांगौ बे खामानिखौ बिटिसिआ मावनाय जायाखै आरो बे खामानिखौ मावैनि थाखाय दिनैहाय 10 खान कलेजा माने फुल प्रेजेड प्रभिन्सियलाइजेसन जाथ'वाखै बाखि स्कुलफोरनि जिखिनि जोंहा निड बेसिसाव लिस्ट फाइनेल जानांगौ बे लिस्ट फाइनेला दाबो जास्लाबजोबाखै
आरो बबे प्रसेसआव जानानै दं आं मिथिया खिन्थु स्टेट गभर्नमेन्टआ होनदों जे माने दासिमबो जितु निट बेसिसाव खालामजोबगोन नालाय प्रभिन्सियेलाइजेसनखौ 6.3 नि मथे नाथाय निट स्कुलफोरखौ दाबो फाइनेल खालामाखै बेनि थाखाय कमिटि दादों कमिटिया माने डाइरेक्टरा दं बिटिसिनि डाइरेक्टराबो बेवहाय गतिके बे हिसाबै मा जानानै दं बे मोनथिया गतिके बे जाहैबाय जोंनि काउन्सिलनिबो दायित्व दं गभर्नमेन्टनि ओमफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा सोद्रोमा हिसाबै दंफायो बे कमिटियाव गतिके बिथांमोना मोनथिगोन आरो बाखि स्टेटनिफ्राय स्टेटनि पेकेजखौ बाजेट माबाफ्राव प्रभिजनाव लाखिबाय थानाय जादों नङा बे बेलायाव बिथाङा जेखौ बुंदों गावनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि रेकर्ड मथे आरो मिरु सरकारा जेसेबां मावनांगौ गावसिनि बिबान दंमोन बेखौ अलरेडि क्लियार खालामबाय दिनै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बेखौ अलरेडि एडुकेसन डिपार्टमेन्टआ क्लियार खालामना होबाय अदेबानि जोंनि बड'लेण्ड सरकारा दा हाखौ दिहुननानै होनो हाथ'वाखै आयदानि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एडुकेसन मिनिस्ट्रिया दासिमबो बेवहाय लुनो थाखाय माने लाहार फाहार खालामनो हायाखै बेबायदि पेकेजनि फैसाखौ मालाबानो क्लियार खालामना होदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेवहाय प्रप'जाला थांबानो जागोन अदेबानि बे प्रप'जाला दा माने बेवहाय थांदोंब्लाबो माखासे गाइडलाइन माखासे माबिखौ नायदों होननानै मानाव गेदेर रोनगोरा नार्जारि बिथांनि कुइसनाव डनार डिपार्टमेन्टनिफ्राय अलरेडि रिप्लाइ होनाय खोथाखौ जों बयबो मिथिगौ 62 कौटि रां अलरेडि सेंसन हरबाय पेकेजखौ सेन्ट्रेला गावसिनि भागनिफ्राय अदेबानि 62 कौटिखौ दासिमबो माने फान्डखौ डिमान्ड खालामाखै माने बिल दाबो मोनाखै आरोखि माने मावनायनिखौ आरोखि थारमाने हयथ' टेन्डार जायाखै हयथ' बेखिनि खामानिया जाथ'यैखाय फैसाखौ दाबो बाहायनो हायाखै अदेबानि सेन्ट्रेला बे फैसाखौ नोङो बाजेटारि प्रभिजनाव माने गासिबो खालामनानै दोनखाबाय जेब्लानो माने फैसाखौ नांगौ जायो बेवहाय अब्लानो फैसाखौ हरनो हागोन नाथाय पेकेज माने माबा खालामनायफ्रा माने जोंनियावसो दा मावफुंनांगौल'सो दं सेन्ट्रेलनिफ्राय मावनानै होनांगौ गासिबो माने खामानिफ्रा जाफुंजोबनानै दङ दा ओंखायनो 92% होनदों बेफोरखौ मोजाङै जुदि सेन्ट्रेल रिलेटेड माबाफ्रा मा दं बेखौ नायोब्ला बे जागोन बेराफारसेथिं बेवहायबो 6.3 नि बाथ्रा बुंदों बा 3 पइन्ट मा होनदोंमोन 6.3 अलरेडि माने कलेज जा 10 खान प्रभिन्सियेलाइजनि थाखाय स्टेटआ माबा लादोंमोन अदेबानि बेखौ माने स्टेटआव फाइनान्सियेल कनकारेन्सखौ लायाजासे बिटिसिआ काउन्सिलाइज खालामनानै होग्रोनाय जादों आरो दा बिटिसिआ बे 10 खान कलेजनि थाखाय बिटिसिनि माबा मथे नर्म्स मथे बिसोर बानायनानै बिसोरनि मोनसे सेलारिनि थाखाय बिसोरो फाइनान्सियेलि सापर्ट बिदों बे मथे ग्रेड इन 8 टाइपनि बे सेलारिनि थाखाय फैसा हरनाय जादों दा बे प्रभिन्सियेलाइजेसन सम्पुर्ण जायाखै आरो सम्पुर्ण जायैनाया जाहैबाय बिटिसिआ फाइनान्सियेल कनकारेन्सखौ लायाखै आरोखि फाइनान्सियेल कनकारेन्स जायालासिनो माने काउन्सिलाइज खालामनाय जादों माने काउन्सिलनिफ्रायनो खालामनाय जादों नाथाय जोंनि बिटिसि सरकारा जिकुनु गोदान पस्ट जिकुनु जुदि जोङो माने सोरनोबा रेकारिं एक्सपेन्डिचार खालामनांगौब्ला बिनि थाखाय जोङो बाजेटआव बेखौ लाबोनांगोन आरो बिनि थाखाय जोङो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय माने फाइनान्सियेलि कनकारेन्सखौ लानांगोन आरोखि फाइनान्सियेलि जों बिसोरनिफ्राय पारमिसनखौ लानांगौ बे खामानिखौ बिटिसिआ मावनाय जायाखै आरो बे खामानिखौ मावैनि थाखाय दिनैहाय 10 खान कलेजा माने फुल प्रेजेड प्रभिन्सियेलाइजेसन जाथ'वाखै बाखि स्कुलफोरनि जिखिनि जोंहा निट बेसिसाव लिस्ट फाइनेल जानांगौ बे लिस्ट फाइनेला दाबो जास्लाबजोबाखै आरो बबे प्रसेसआव जानानै दं आं मिथिया खिन्थु स्टेट गभर्नमेन्टआ होनदों जे माने दासिमबो जितु निट बेसिसाव खालामजोबगोन नालाय प्रभिन्सियेलाइजेसनखौ 6.3 नि मथे नाथाय निट स्कुलफोरखौ दाबो फाइनेल खालामाखै बेनि थाखाय कमिटि दादों कमिटिया माने डाइरेक्टरा दं बिटिसिनि डाइरेक्टराबो बेवहाय गतिके बे हिसाबै मा जानानै दं बे मोनथिया गतिके बे जाहैबाय जोंनि काउन्सिलनिबो दायित्व दं गभर्नमेन्टनि ओमफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा सोद्रोमा हिसाबै दंफायो बे कमिटियाव गतिके बिथांमोना मोनथिगोन आरो बाखि स्टेटनि पेकेजखौ बाजेट माबाफ्राव प्रभिजनाव लाखिबाय थानाय जादों राजखान्थियाथ' राजखान्थियानो बेबायदि साननाया थाखागोन बयनावबो बयबोथ' मोनबा लुबैयो जे गावनि लुबैनाय गावनि हास्थायनाय हान्जायानो सरकार जाथों अदेबानि राजखान्थिया राजखान्थि बिसायख'थिया बिसायख'थि बेवहाय रायजोनि भटआसो माने मोनसे माबाखौ होगोन मा होनो थांखिखौ होगोन बा फिथाइखौ
होगोन जे रायजो राजाया सोरखौ मानि थाखाय मा जाहोननि थाखाय सायख'यो बिनि सायावसो आरोखि। ओमफ्राय राजखान्थि हान्जायाव खुनु हारि थाया आरो राजखान्थि हान्जायाव खुनु रिजनेल बा स्टेट रिजनेल, जोंनाथ' दा काउन्सिल रिजनेल UPPL आरो BPFआ बिदि होननानै साननानै लानाय जायो जे बड'लेण्डनि जायगानिनो राजखान्थि हान्जा। थिग बेबायदिनो AGPखौ साननाय जायो कि बियो आसामनि मोनसे ओनसोलारि राजखान्थि हान्जा। बाखि हान्जाफोरखौ राष्ट्रीय होननानै जायखौ बुङो बे हादोर नाङै मोनसे हान्जा। गतिके जोंनि जिथु संबिजित बे संबिजितआव राजखान्थि हान्जा बयबो दानो हायो, मात्र राजखान्थि हान्जाया गावबा गावसो थांखि लायो जे सोरनि खामानि मावनायनि एलेकाया रायजोनि गेजेराव ना हादोरनि गेजेराव। अदेबानि नोङो रिजनेल पार्टिब्लाबो नोंबो दस्रायावबो इलेक्सन गेलेनायाव पार्टिसिपेट खालामनो हायो, बेयाव जेबो बादा गैया। ओंखायनो बड'लेण्डआ मोनसे खुंथायारि मोनसे बेबस्था आरोखि, एडमिनिस्ट्रेटिभ मोनसे बियो मा होनो एरेन्जमेन्ट बा मा होनो एलेका। गतिके बे एडमिनिस्ट्रेसनखौ सालायनो थाखाय हादोर एबा रायजोआव जि खान्थिजों सालायो, बिसायख'थि फाथिनानै बिजाथि बेवहाय माने सायख'नानै बेवहायबो मन्त्रि सभा बायदि एग्जिकिउटिभ काउन्सिल दानानै सालायनाय जायो आरो बिनि गासैबो रोखोमानो एखे। गतिके बे हिसाबै राजखान्थि भाबै रायजोनि बिसायख'थियाव जेरैबायदि बा हादोरनि बिसायख'थियाव जेरैबायदि बड'लेण्डनि बिसायख'थियाव बे एखे रोखोमनि आरो बेयाव जेबो फाराग गैया। आरो मानसियाथ' बेनो बे राष्ट्रीय हान्जाबाबो बड'लेण्डनि मानसियासो बेवहाय भट गेलेगोन, खालि पार्टिनि नामाल' BJP जागोन, नाथाय मानसिया बड'लेण्डनिनो जाजोबगोन गासिबो आरोखि। आरो बड'लेण्डनि थाखायनो बिसोरो पलिसि लानांगोन, खामानि मावनांगोन, आरो बड'लेण्डनि मानसियानो भट होनानै बिसोरखौ माने देरहा होनांगोन, होमब्लासो सरकारखौ दानो होगोन। ओंखायनो जेबो फाराग गैया। ओमफ्राय गासै पार्टिनि थांखियानो जाहैबाय हादोरनि आरो माने नोगोरारिफोरनि थाखाय खामानि मावनाय। थिग बिदिनो BTCनि आरो बड'लेण्डनि नोगोरारिफोरनि थाखाय खामानि मावनाय, खुनु मोनसे हारिनि थाखाय नङा। जों जुदिअ दिनै BPF आरो UPPLखौ बर'नि पार्टि, बर'नि थाखाय, बर'नि होननानै सानोब्लाबो बेवहायबो बे पार्टिनि एजेन्डाया गुबुन गुबुन हारिफोरखौबो माबोरैहाय जौगाखांहोनो हायो बेनो। दिनैहाय भिजन डकुमेन्ट्सनि गेजेरजों UPPL हान्जाया गासै BTCआव रायजो जानाय गुबुन गुबुन हारिफोरखौ बिसिनि राव हारिमु, बिसिनि सिनायथिखौ बोरै गोजोर खालामनो हायो आरो बिसिनि मोन्थाइफोरखौ बोरै मोनहोनो हायो, बिसोरनोबो माबोरैहाय। जेंनाया जाहैबाय जोंनि माखासे बानायनानै लानो गोनां दं, बेखौ सेन्ट्रेलाबो खामा, एसेम्ब्लियाबो खालामा। जों बड'लेण्डआ गावसो खालामना लानांगोन। दा आं होनदों जे आसाम आयेन आफादा दिनै बर' रावखौ जोङो ट्रेन्सलेटरल' नङा इन्टारप्रेटरसिम जों लांबाय आरो गासिबो प्रसिडिंआ बर' रावाव दा ओंखारबाय थासिगोन, गासैखौबो जों बर'आव खालामबाय। नाथाय आं होनबाय थादों मा, बड'लेण्डनि एसेम्ब्लिनो दासिमबो फुरा गोहोखौनो होनाय जायाखै जोंनि गभर्नमेन्टआनो, बड'लेण्डनि गभर्नमेन्टआनो। दा बेखौ जेब्लासिम फुरा गोहो होआ आरो बड'लेण्डनि एसेम्ब्लिया फुरा गोहोखौ मोनाब्ला बेवहाय एसेम्ब्लियाव माखासे खामानिखौ मावफुंनो थाखाय थांखि लानायाव गोब्राब। दा बेवहाय बर'नि राव सोलायनाय, ट्रेन्सलेटर बायदिसिना पस्ट क्रिएसन खालामनांगोन आरो पस्ट क्रिएसन खालामनांगौबा पस्टखौ प्रप'जाल हरनो हानाय गोहोखौ मोननांगोन, फाइनेन्सियेल गोहो माखासे मोननांगोन, थाखा फैसा बेफोरखौ लानानै बिसोरो कन्ट्राक्चुवेलाव लानानैब्लाबो बर' रावनि खामानि मावनो माखासे स्टाफ बानायनांगोन। आं आसाम एसेम्ब्लियाव माने खमावबाबो फ्राय मा होनो 8-10सासो मानसिफोरखौ आरोखि गोरों बासिनानै आङो कन्ट्राक्चुवेलाव दरमाहा होदों आसाम एसेम्ब्लिनिफ्राय। कन्ट्राक्चुवेलाव दरमाहा होनानै आङो एसे स्पिकार जाखांनायनि उनावनो आङो बर' रावखौ माने खामानि मावहोदों आरो। खिन्थु आसाम एसेम्ब्लिया फुरनांगौ मोनसे गोहो, आबुं गोहो थानायखायसो आसाम सरकारा बा जोंनि संबिजिदा जेखौ होदों बेबायदि जोंनो मावफुंनो होनायखायसो आसाम आयेन आफादाव आं बेफोरखौ मावनो हादों। आरो दा बड'लेण्ड सरकाराव ओंखायनो आं होनबाय थादों जे बड'लेण्डनि आयेन आफादखौ जोङो गोहोगोरा खालामनांगौ। आयेन आफाद थाब्लासो बियो रायजो बायदि जायो। आरो ओंखायनो दस्रा काउन्सिला आयेन आफाद गैया, जोंनि बड'लेण्डआल' आयेन आफाद दं। ओंखायनो बड'लेण्डनि आयेन आफादखौ जों गोहोगोरा खालामनो हायाब्ला बड'लेण्ड सरकारा गोहोगोरा जानो हाया। मानो? सरकारा गासिबो खामानि मावनायनि जेफोर थांखि
बे थांखिखौ आयेन आफादाव पास खालामब्लासो बे खामानिखौ मावनो हायो दा आयेन नांजोबगौ दा नोङो मोनसे दाख्लै जादों जे एक्साइसआव जौ बथलाव माने माखासे टेक्स दाख्लै इम्प'ज खालामदोंमोन अदेबानि जोंनि संबिजिदाव जायखिजाया जुदि टेक्स लानांगौब्ला माबा मोनसे रेभिनिउ लानांगौबा खाजोना लानांगौब्ला अब्ला बेखौ गिबियावनो आयेन महर होग्रोनांगोन आरो आयेन महर होखांबासो नोङो टेक्सखौ इम्प'ज खालामनो हागोन माने टेक्स खांनायनि थाखाय नोङो बेखौ माने मा होनो मानसिखौ नारसिननो हागोन आरो मा आयेन गैयाबा खालामनो हाया दा बड'लेण्डआ बेखौ आयेन लायालासिनो ओरैनो एक्साइज डिपार्टमेन्टआ माने नटिस जारि खालामदों दा बे संबिजित हिसाबै नों खुनु बेबायदि बिटिसि सरकारा टेक्स कालेक्सन खालामनो हाया जुदि टेक्स कालेक्सन खालामनांगौबा रुल नांगोन पन्सायतआबो जुदि कालेक्सन खालामो बेयाव पिएनआरडि डिपार्टमेन्टआ रुल मोनसे लाबोनांगोन आरो रुल लाबोआबा पन्सायतआबो खालामनो हाया ओंखायनो बड'लेण्डआव बे खालामनो हायाखिसै बेखौ मानो हायाखिसै एसेम्ब्लियाव अफिसार गैया नालाय बे बाथ्राफोरखौ सावरायनाय जायाखै एसेम्ब्लिनि अफिसारफ्रा फोरमायनाय जायाखै आरो एसेम्ब्लिनाव सोंनांगौ होननानैबो बड'लेण्ड सरकारनि एक्साइज डिपार्टमेन्टआ बेखौ सानाखै ओंखायनो बेखौ नोङो दिनै थांखि लादोंमोनब्लाबो बेखौ मोजाङै मावफुंनो हानाय जायाखै ओंखायनो आं बुंनाया गासिबो खामानिखौ मावनो हायो अदेबानि जोंहानो दं बेखौ मावनांगौ बेयाव सेन्ट्रेलनि पारमिसन नाङा स्टेट गभर्नमेन्टनि पारमिसन नाङा बेवहाय बिटिसि सरकारा जों गावनो हायो नाथाय गाव जेब्लासिम खालामा अब्लासिम मालायाथ' मा खालामफैनो बेवहाय ओंखायनो जों बेफोरखौ गोसो होनांगौ जों सोमावसारनायाव जोंना मामोन जों बेफोरखौ लानांगौ दिनै जोंहा हारिमुनि आफाद दं कालचार डिपार्टमेन्ट दिनै जोंहा सिनेमा आरो थियेटारनि डिपार्टमेन्ट दं जोंहा दिनै लेंगुवेजनि डिपार्टमेन्ट दं माने हारिनि थाखाय जुदि खामानि मावथारनोब्ला अब्ला बे डिपार्टमेन्टनि दारै नों पलिसि लानानै मावोब्लासो बर'फ्रा हारिनि थामोनथा रैखाथि आरो बर'नि राव हारिमु थुनलाइ बेफोरनिफ्राय लानानै बायदिसिना खेथ्रआव खामानि मावनानै होनो हायो बेखौ दिनै इउपिपिएलआ जुदिअ बेखौ बर' पार्टि होनबाय थादोंब्लाबो बर'नि अनगा 25 हारि माहारिनि थाखाय दिनैहाय हाबाफारि लादों ओंखायनो राजखान्थियाव बे जेबो गैया दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बा बिथाङा दैदेननाय बिपिएफ हान्जायाबो गुबुन गुबुन हारिफोरनि जौगाथायनि थाखाय बाथ्रा बुंबाय थादों आरो दिनै ओंखायनो बिजेपिआबो एखे बिजेपिआ बुंदों बड'लेण्डनि गासै हारि माहारिनि थाखाय आरो बिजेपिआ बर'नि थाखायबो स्पेसियेलि खामानि मावगोन बर'नि जिथु गोरोबथा बेखौ गासिबखौबो हांखोयै हांखो जि लिरनाय दं बेखौ मावफुंजोबगोन खारन बिजेपि सरकारानो बिटिसिनि मोजांनि थाखाय बिटिसिआव सान्थि गोजोननि थाखाय आरो बिटिसिनि बर'फ्रा हास्थायनाय बायदियै बेखिनि खामानिखौ बेवहाय मावनो दिनै गोरोबथा खालामदों 1903 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा आरो 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा आरो बे गासै गोरोबथाखौनो बिजेपिआ खालामनाय जादों जाहाथे बिटिसि ओनसोल आरो बिटिसिनि नोगोरारिफ्रा गासिबो हादरनि गुबुन गुबुन जायगानि बायदि बिसोरबो जौगासारनो हायो ओंखायनो बिजेपिआ सोरबा गुबुन हारिनि पार्टि नङा बिजेपिआ हादोर आरो नोगोरारिनि पार्टि आरो बिजेपिआ जुदि बिटिसिआव दिनै सरकार जायोब्ला बे बिजेपिआ बिटिसिनि नोगोरारिजों लोगोसे बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ गांनाय उखैनाय जत जि दं आरो बर'फोरनि सोमावसारनायनि गेजेरजों जेफोर बाथ्राखौ सरकारा होदों बे गासैखौबो मोजाङै मोजां मावफुंनानै होनो थाखाय बे खामानिखौ मावगोन दिनै मानाव गेदेर चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनैनिल' नङा बिटिसि गोरोबथा जाखांनायनि उननिफ्रायनो बे बिटिसिखौ दाफुंनाय आरो बे बिटिसिखौ जौगाखांनायनि गासै माखासे माने हाबाफारिफोरखौ बिथाङानो मावफुंबोजोबदों अब्ला बिथाङा मालाबाबो बर' पार्टिनि सोद्रोमा नङा दिनै बिटिसिनि सेक्रेटारियेटखौ गासै डिपार्टमेन्टफोरखौनो बेवहाय अफिसार हरजोबनानै पस्ट सेंसन खालामजोबनानै इस्टाब्लिश खालामनायनि गुदियाव हिमन्त बिश्व शर्मा खारन आं गावनो बे समाव बिपिएफनि जानानै मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्माखौ लानानै खामानिखौ मावफुंदोंमोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायनि समाव ओंखायनो गासिबो मिथिजोबगौ बड'लेण्ड इउनिभारसिटि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बुंदोंमोन आंखौबो बुंदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटिया सिगां क'क्राझार इउनिभारसिटि केम्पासमोन माने गुवाहाटी इउनिभारसिटिनि बेखौ इउनिभारसिटि खालामबा बेसेबां मोजां जागोन
बेखौ खालामसै नामा हाब खालामनो हाबाथ' बिराद मोजां बिनि उनाव लोगो लोगो बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ हिमन्त बिश्व शर्माया खालामदों खुनु दाबि गैयाजासे खारन जोंनि दाबिया सेन्ट्रेल इउनिभारसिटिमोन बिनि जुनै जोंनो सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि होदों आरो बेखौबो जोङो अलरेडि मावफुंदों क'क्राझार इउनिभारसिटि केम्पासखौ बड'लेण्ड इउनिभारसिटि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो खालामदों बिनिस्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजखौ बिथाङानो खालामदों आरो दिनै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ इउनिभारसिटि आपग्रेड खालामनायाबो बिथाङानो क'क्राझाराव मेडिकेल कलेजनि माने दायथ' लानानै मावबोनायाबो मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा आरो दिनै तामुलपुराव जिथु मेडिकेल कलेज खालामदों बिथाङानो माने एकर्डनि गेजेरजों बेखौ थाबनो मावफुंनानै बिटिसिआव रायजोआ लुबैनाय बायदि जौगाखांनायखौ लाबोनांगौ होननानै दिनै मेडिकेल कलेजखौ लुदों जेराव बावैसो समनि उनावनो बेवहाय माने फरायसाफ्रा एडमिसन लानानै फरायनो हासिगोन दिनैहाय उदालगुरियाव इन्जिनियारिं कलेज लुफुंगासिनो दं बेवहाय बड'लेण्ड माने इउनिभारसिटि केम्पास बारे बारे बुंबाय थादों हिमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथाङा आं उदालगुरि जिल्लानि पानेरि समस्तिनि आं एमएलए आंखौबो बुंबाय थादों जे उदालगुरियाव टेम्परारि न' दिहुननानै होब्लाबो बेवहाय इउनिभारसिटि केम्पासनि माने माबाखौ आरम्भ खालामसिगोन खिन्थु जोंसो हा दिहुननो हायाखै टेम्परारि न' दाबो होनो हायाखै थिग तेजपुर सेन्ट्रेल इउनिभारसिटियाबो उदालगुरियाव केम्पास खालामनो नागिरदों दा हा बिगासिनो दङ जों हाखौ दाबो फाइनाल खालामनो हायाखै बिनि अनगाबो लामा सामा बानायनो थाखाय दा दिनै बिटिसिनि बाजेटआव आगोलनि बिपिएफआव बिदि मोनाखैमोन जेराव मोनफ्रोमबो बोसोरावनो 500 कोटि थाखा गुडउइल मिशननि नामाव बिटिसिआव हरबाय थादों एक्सट्रायै मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गतिके बेवहाय पार्टिजों खुनु खोथा गैया बिथाङा जुदि राष्ट्रीय हान्जानि थाखाय बा माने बेबायदि गुबुन राजखान्थि हान्जानि थाखाय बर'फोर थानाय राजखान्थि हान्जा नङैनि थाखाय बड'लेण्डआ मोजां जानाय नङा बर'फ्रा मोजां जानाय नङा होननानै जुदि जोङो जेखौ दा सानबाय थादोंमोन अब्लाथ' बिथाङा बेफोर खामानिखौ मावनो नाङामोन दिनै जुदि जोङो बिजिरनानै नायो जों नुयो जे दिनैनि दिनाव जायखौ बिजेपिआ दैदेनबाय थादों मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि अनगा जोंनि गोदो गोदायनि दैदेनगिरिफोर मानाव गेदेर रुपनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै जेसेबां दंमोन रावबो मन्थ्रियानो आसाम सरकारनि रावबो बर'फोरनि थाखाय बेबायदि खामानि मावनानै होफेराखै जों जुदि दा हिसाब लायो बिजेपिआ 25थानिफ्राय 30थासिम बियाबाव बिसोरखौ केम्पेइन खालामगासिनो बेनि गेजेरावनो आनएक्सपेक्टेड दोलोनिफ्राय नोंथांनो अबा मोनसे बियाबाव बेबायदि गेलेनो पस्ट खालामोब्ला नोंथांनि थांखिया मा जागोन जिहेतु नोंथांनि नामा सम सम चर्चा खालामजायो बिटिसिआव फैनानै जोबजानानै ना दासिम बेबायदि जेबो गैया जोंनि पार्टियाव जोंना जाहैबाय बड'लेण्डनि जौगाखांनायनि थाखाय आरो बड'लेण्डनि नोगोरारिनि थाखाय बिजेपिआबो मोनसे राजखान्थि हान्जा हिसाबै बिबान दङ हादोरखौनो दिनै बिबान लानानै खामानि मावबाय थादों जेला बे जायगायावबो ओंखायनो बड'लेण्डनि खुंथायावबो जोङो पार्ट जानांगौ बाहागो जानांगौ ओंखायनो बिसायख'थियाव बाहागो जायोबासो बेवहाय एमसिएलए थागोन आरो एमसिएलए थायोब्लासो बेवहाय बिजेपिनि साननाय हनाय आरो बिजेपिनि जेफोर बिखान्थि बे बिखान्थिखौ सरकारखौ बुंनो हागोन बा बिटिसिनि जिथु एसेम्ब्लि बे एसेम्ब्लियाव बेफोर बाथ्राफोरखौ दैखांनो हागोन ओंखायनो बे हिसाबै दा बिसायख'थिखौ गेलेनो नागिरग्रोनाय जादों ओंखायनो दा बेवहायनो दानो बेबायदि दैदेनगिरि बेबायदि सोरखौबा एकदम ओरै लाबोथारनांगौ बेखौ दा बिजेपिआव सानथ'नाय जायाखै आरो दा बिजेपिआ माने माब्रैहाय समस्तिफ्राव माने रायजोफोरनि फोथायथिखौ लाबोनो हायो आरो बिजेपिनि फारसे रायजो राजाफोरनि साननाय हनाया मा आरो जोंनि बिजेपिनि मावथिफ्रा बेबायदि इलेक्सन गेलेनो हानायसिम बेवहाय खामानि मावनो हादोंना हायाखै बेफोरखौ नायबिजिरनो थाखाय साफा साफा माने इनचार्ज बिबानगिरि हिसाबै बेवहाय मोनफ्रोमबो 40टा समस्तियाव दैथायहरनाय जादों दा बिथांमोना जि रिपर्ट होगोन बेखौ बेस खालामनानैसो स्ट्रेटेजिखौ खालामगोन दा इलेक्सन गेलेगोन बेल' जाथ'दों बिनि उनाव बेबायदि बाथ्रा जेबो फैथ'वाखै आरो आंनि बेलायाव आंथ' सासे माने आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि गतिके आङो खुनु बिसायख'थियाव थोंजोङै बाहागोबो लानो हाया आरो राजखान्थि बाथ्राफ्रावबो आङो बाहागो लानो हाया दिनै बेवहाय आंबो सासे बिटिसिनि नोगोरारि हिसाबै आरो आं दिनै गावखौ न'आव फैनायाव जायगायाव फैनायाव माने नोंथांमोना सोंनाय हिसाबै आंनि जिथु माने मा होनो गावनि साननाय गावनि बुजिनाय गावनि मोनथिनाय आरो गावनि जिथु अभिगथा एक्सपिरियेन्स
बेखिनिजों मोन्दांथिजों आं नोंथांमोननो बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरो अदेबानि पार्टियाव थायोब्ला पार्टिया जि बिबान होयो बेखौनो मावनांगोन बिटिसिआव इलेक्सन गेलेनायाथ' बाद दोन भिसिडिसिनि चेयारमेन जानो थिनब्लाबोथ' उपाय गैया नों पार्टियाव उख्रायनो हाया गतिके माब्ला मा जायो बेखौ पार्टिया जि डिसिसन लायो खिन्थु बे बिराद गिदिर पार्टि बे पार्टियाव जोंनि माने मावथिफोरनि खोथाया खुनु सोलिया पार्टिनि पलिसि स्ट्रेटेजि बे मथेसो बबाव सोरखौ बबे जायगायाव दोनोब्ला खामानिफ्रा मोजां जायो बेखौ नायनानैसो बिबानफोरखौ राननानै होनाय जायो गतिके दा बिजेपिआ बे बाथ्रासिम दाबो फैथ'वाखै निजेनो मावनानै होनो मोनदों बर' थुनलाइ आफादजों बेखौ थानाय गासिबो मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो गासिबखौबो खालामजोबदों गतिके बेवहाय ओंखायनो पार्टि नङा मानसिनि गोसो गतिके मानसिनि गोसोआ मोजांब्ला गासिबो खामानिया मोजां जागोन आरो मानसिनि गोसोआ मोजां नङाब्ला पार्टिया मोजांब्लाबो खामानिया मोजां जानाय नङा ओंखायनो आं सानो बिसायख'थियाव बे नंगौ सरसानि बाथ्रा जे बे राजखान्थियाव बयबो गोरलैखौ लुबैगोन आरो बयबो गाव मोजां मोननाय पार्टियानो सरकार जानो हायोबा मोजां बेखौ बयबो हास्थायगोन नाथाय राजखान्थिया राजखान्थि बिसायख'थिया बिसायख'थि बेवहाय मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो बाहागो लागोन बेखौ जोङो बादा होनानै दोननो हाया मानो राजखान्थि हान्जा आरो राजखान्थिनि मावथिफोरनि थांखियानो जाहैबाय जायखिजाया बिसायख'थियाव बाहागो लानानै देरहानाय आरो रायजो राजानि खामानि मावनो हानाय हिसाबै गोहोखौ लानानै बिनि थाखाय माखासे परिकल्पना बिखान्थि लानानै बायदिसिना स्किम लानानै जायगानि जौगाखांनाय आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनाय गतिके ओंखायनो बे बिसायख'थियाव बे साननाया फैगोन खिन्थु आं सानो लासै लासै बे साननाया क्लियार जालांगोन राजखान्थियाव बर' हारसानि खोथा गैया गासै राजखान्थि हान्जायानो जों जायखौ बर'नि राजखान्थि हान्जा होनदोंब्लाबो गुबुन गुबुन हारिनो माने खामानि मावनानै होनायनि बाथ्राफोरखौ होनगासिनो मानो बयखौबो लाब्लासो नोङो मोनसे सरकार दानो हागोन आरो बयखौबो लानानै खामानि मावोबासो मोनसे एलेकाखौ नोङो जौगाखांहोनो हागोन आरो बे बिटिसि जोबथाखौ लानानै सेन्ट्रेल आरो स्टेट सरकारखौ रायबाय थाबाथ' जाया जोंनो होनाय डिपार्टमेन्टनि गेजेरजों बर'नि राव हारिमुखौ जोङो गोजोर खालामनो थाखाय जोङो माने जौगाखांहोनो थाखाय 1000 कौटि रां 800 कौटि रां बे कौटि रांनिफ्राय बै डिपार्टमेन्टफ्राव फैसा होनानै जों पलिसि लानानै खामानि मावोब्लानोथ' जोंनि बर'फोरनि सोमावसारनायनि फिथाइखौ जों मोनगोन गतिके सरकाराथ' होबाय जोङो दिनै बेफोरनि थाखाय बिदोंमोन नाथाय जोंनो ओनसोल गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानै एलेकाखौनो सलायनायनि गोहोखौ जोंनो होदों ओंखायनो सलायनायनि थाखाय जों गावनो माखासे फर्मुलाखौ जों दिहुननांगोन बोरैब्ला जोंनि जेंनाफोरखौ जोङो सुफुंनो हायो ओंखायनो बेखौ जुदि जोङो गोसो होयोब्ला आं सानो गासैबो बर'फोरनि लुबैनाय हास्थायनाया जाफुंजों बे पार्टिजों खोथा गैया मानसि हिसाबै साफ्रोमबो राजनैतिगिरिफ्रा बेबायदि माने सानस्रिजों थांनांगोन जे बर' गोरोबथायाव मा मा दंमोन बेखौ जोङो गासैखौबो मावफुंनांगौ आरो मावफुङोब्ला आं सानो 5 बोसोर नाङा 1 बोसोरावनो गासैखौबो मावफुंनो हायो बड'लेण्डनि चिफनिफ्राय लानानै इएम बिथांमोनहानो जोब गासिबो नाथाय सिस्टेमाथ' थानांगोन सिस्टेम थाब्लासो नों मनिटरिं खालामनो हागोन सिस्टेम थाब्लासो नों रिभिउ खालामनो हागोन सिस्टेम थाब्लासो डिस्ट्रिक्ट जिरायबाय थानानै खामानि मावनो हागोन दा बेफोरखौ थिग खालामबानो जायो ओंखायनो खुनु दैदेनगिरि आरो माबाफोरखौ आङो दाय होनो नागिरा जोंहा सिस्टेमाव अभाब दं आरो बे सिस्टेमखौ जोङो गोसो होआब्ला बड'लेण्डआ जेसेबांखि जोङो गोरोबथायाव गोहो गोरा हिसाबै मोनाथों मानो संबिजिताव जेसेबांखि जोंनो गोहो होनाय थायाथों मानो बेखौ जुदि जोङो बानायनानै लायाब्ला अब्ला बे गोहोआ ओरैनो गोजावनानै थागोन बेजों जोङो खुनु खामानि मावनानै लानो हाया गतिके बिनि प्रयजन बेखौ जों बयबो मोनदांनांगोन आरो बेखौ मोनदांनांगौबा राजखान्थिगिरिफ्रा बांसिन मोनदांनांगोन ओंखायनो जायखि सरकार फैयाथों मानो बे सरकारा बेखौ जुदि गोसो होनो हायाब्ला आं सानो जे बड'लेण्डआव नों जेसेखि सेन्ट्रेलनि स्टेटनि प्रमिस मोनाथों मानो अदेबानि नोङो बड'लेण्डआव मोगथां महराव बेखौ नों मावफुंनानै लानो हानाय नङा